हेलौ लोगोफोर फैदो दसे रायलायनोसै दिनैसो फैलायबाय आरोना गोबावनि उनाव लाइभआव फैथाराखैमोन अखा हानायनि दसे फैलायबाय कनक गगৈ हाय हेलौ কি খবৰ তোমাৰ কনক গগৈ सोर सोर नायदो कमेन्ट हरदो दे लोगोफोर फैद' दसे रायलायनोसै मा रावबो गैथारा नामा कमेन्ट हरदो दे दसे रायलायनोसै कमेन्ट जमगासिनो आङो
सोर नायगासिनो दे कमेन्ट हरदो सिरि नायखुमाना दंबाय दङ ओमफ्राय सोरथाय आंबो सिनायाखै खोमसि जादोंलाय दा सासेल' कमेन्ट हरना दलद थाबाय आरोना रावबो गैला उन्दुजोब्बायसो खोमा अखा बोथोरनि मानसिफोरा बिराद अखा हादोना लाइभ फैथ्राबाथाय बिराद कमेन्ट जमनांगौ नेबाय थानांगौ लाइभ फैयाबाथाय कमेन्टनि थाखाय जमथारनांगौ फैबाय थाबासो कमेन्टआ ग्रुप फैबाय थायो फैयाबाथाय फैया सोर नायगासिनो कमेन्ट हरदो कमेन्ट खर' मानलायलांबाय आंना कमेन्ट नेनानै मा मोसालायगोन नोंहालाय अखा बोथोरावलाय एम्बु बेदर मोनजादों नामा दिनै जि नेखानांगौ बाला कमेन्टखौनो मानसिफोरानो फैथारा ओंखायनो लाइभआवनो फैनो बायो आं आयं अनथाब
मा सना कल्पसना फै टेटि जानि फै आंजो रन फै फै हा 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 ओइखिजा बारहोना हेगारहर गथ'खो लामा बारहोनानै हेगारहर मा ओंख्रि जाखो ओइनि गथ'आनो कल्पु फै अनला मेवाइ अनला मेवाइ गुसिंग्रा बाथोन मालानि गुसिंग्राहाय अखा हानायाव गुसिंग्रा मोनदो नामा नोंसा गथ'आ आलु भाजा अ गथ'आ आलु भाजा होनना खिथादों माने मैया बोराइया जावदों जावलायलायनाबो मोनद' मालाय माबा हमबानो मोनो दाख्लै बुरजा मोनदोंबाल नोंसा हराव एम्बु भाजा जाबाय जोंहाबो दहाय बायना जाबाय एम्बु बेदर बायनानै जादो दिनै जोंहा दे कमेन्ट हरदो साथाम जाफैबाय बहा सोर फानखोनो धेर फानदो माथो मालाय एम्बु बुथारहैसोदो मैया माबा लानिफ्राय लाबोदो जोंहा महिस्लानिफ्राय सेरसे बायना लाबोदो अ आं नुदों स्टेटास दोनदोंमोन मालायफ्रा सोर दोन्दोंमोन नानुवा दोन्दोंमोन नामा आंनि स्टेटासखौनो नुवाखै होमबाबो खोनानायखाय सोंहैदोंमोन आरो फानदों खोमा होननानै ओमफ्राय लाबोबाय सोर सोर दङ जोंहा थानायखिनियानो दं सबबो दं बाबाल' गैया बयबो उन्दुलाजोबना दङ अखा हादों नालाय आं हारसिंसो गोदाव सोराव नानुनि एक्टरा ए बुरजा बुरजाथार मोनबोदोंनो मालाय आंबो नोंसोरखौ थांदो सानदोंमोन नोंसोर मेथाइलाय सा लोंथां फै आरो फैबानो मोनलोंगोन फैयाबानो मोनलोङा
गैलायला जिर' जालायबाय मानसिफ्रा। र' अखा एसे खमायथों। अखाया खमायाहाय इदिनो जाबाय थागोन। बेबायदिनो अखाया खमायनायाव गैला हानायावसो दंसै। खर' सादोंसो आंखौ मानोसै। आयं अनथाब जागुलायबाय नामा इयो नायगासिनो दा। सना कल्पु फै फै थेथे होगोन आङो। नायखुमादो थांदो मानसिफोरा। ओइ आयं अनथाब जाहरगासिनो। फैनो लुगैलायबाय खोमा गथ'आ नुनानै। जि फुद्लेब लेब नुखादोहाय। जि मिनिबाय बिमा फिसा दिनै मिनिनो गोबाखावलायबाय। मानो? आंना दिनै एमबिया 12थायाव दानलांसिगोन ओंखायनो दसे लाइट फैथारबाय आङो जि नङाबा ओरैनो आलाय सिलाय थांथारगोन होननानै। नायखुमाग्राया खुरमासो खोमा। ओंहाय नायखुमाग्राया खुरमायानो खोमा नायखुमाबाय थायो ओमफ्राय रावबो कमेन्ट हरखाया। साथाम साब्रै जानानै नायखुमानानै आक' ब्लड थांफिनो माने जिर' जाना थांफिनो ओमफ्राय कमेन्ट हरा रावबो। ए बिदिसो आलाय सिलाय दोनो एमबिखौनो। ओंहाय दिनै माबा जि आलाय सिलाय जागोन दा 12थायावनो दानलांथारगोन ना लस जाथारगोन आंहा। एमबिया लस जाबाथाय आयं अनथाबनो गथ'खौलाय मानो इसे होख्राव होबाय थागोन नोंलाय लाना फैदो। नुनानै थानो हाथारला इयो। लले जादों। सिरि सिरि नायना दं मानसिफोरा दे सोर सोर दं कमेन्ट हरदो दे लोगोफोर। एमके अफिसियेल हाय नानिनो हेलौ आदा। सोर दं खाथियावनो रावबो गैया। आंनि खाथियाव नामा? एमके अफिसियेल आदा मा ओंख्रि जाखो? आंनि खाथियाव रावबो गैया आं हारसिंसो। सोर सोर दं कमेन्ट हर गाइसमोन दे गाइसमोन कमेन्ट हरदो दे। कमेन्ट नेथाबगासिनो दंनाया दङ ओमफ्राय हराखैसो।
थांलायबाय नायखुमाना थांलायबाय सान्दुं दुंबा थाइजौ खाजि जागोन दे कमेन्ट हरनो लोगो हमलायना थाइजौ खाजि जानो हागोन दे सान्दुं दुंबाथाय बैनाया बहा थांदोंनो बैनाया आदा एमके बैनाया न'आव गैया बै गामियाव एसे ओंखारलांदों थाइजौ खाजिखौनो जानाय जाथारदियासै आग' एबारो जोंहाना थाइजौआनो एबार इमान फांसेबो थायखादियासै नालाय थाइजौखौनो मोनजादिया जारलासो सयथिबोनो दिपालि अफिसियेल हेल' मा ओंख्रि जाखो नोंस्रालाय दिपालि अफिसियेल जोंहानि ओंख्रिया माबा मैथाजों ना बाथोन ओमफ्राय एम्बु बेदर एवनाय बेनिफ्राय कुन्दुलि आलु भाजिमोन एमके अफिसियेल आंबो सिनायदों नानि मा होनखोथाय आदा नोङो आंबो सिनायदों नानि माने सरि रं जाबायनो आं सानदों मा होनखो सानदों आङो माने आंबो सिनायदों नानि होनबाय नालाय आं सानदों नोंखौ सिनायगोना सिनायखो होनना सोंदों सानदों आङो आं नोंखौ सिनायखादों मा ओंख्रि जाखो आदा एमके निहाया खारबाय नामा गुरलाब गुथाब कमेन्ट हरनानै हारसिं निया मुसारि आयं अनताब आंनासो माइलाय साइसो गथ'आ दावराव जाबाय थाबायहाय लाना फैदो एम्बु बेदर दिनै एम्बु बेदर जासावसोदो खोमा ना मानसिफ्रा मनसे बारा कमेन्टआ मनसे बारा जाबाय कमेन्टआ बारा जाबायथ' आरो कुन्टेलसे खालाम कुन्टेलसे मनसेयालाय माखायनो एमके अफिसियेल जों दिपालि आं खाथियावनो दं मा खालामदों नोंसोर सानैजोंलाय बा मालाय बा मालाय माखौ बा मालाय होनना मिनिहरखो नोंलाय मालाय लोगो नालाय खाथियाव थालायदों आरो सानैजों जिरायना दंनो कमेन्ट हरनो दे होमबालाय दिपालि अफिसियेल
नेहा मुसाहारि मा सुप हरबायनो अय जाबाय अय सुपनो सोरखो होनदों? दे आरो सोर दङ कमेन्ट हरदो गाइसमोन। नोंखौ आंखौ आंखौ मानो सुप होनहरखो? आं रायलायाबा मानसियानो फैनाय नङा माबायाव लाइभआव। गाइसमोन कमेन्ट हरदो दे कमेन्ट साबा मानि जाफैबाय। लोगोफोर लेंहरदोहाय रायलायनो। कमेन्ट स' जायाखै दिपालिनिया कमेन्ट हरगासिनो नामा मानो स' जायाखै होनबा आंनाव स' जाफैयाखैथ'। र' लेंहरनि नो लेंहर लले बहा दं मानसि लिंहरनाया इदि ब्लु हो दिपालिनिखौ मोजां नायलाय बुन्दुनिनो आं ब्लु होफेराखै दै होमबाबो होनाय नायनि आरोना खनसे थांबाथाय खिथाबानो जाबाय। थोद आयं दाबनो गथ'आ मिथिबायदों गथ'आ मा जाखो मानोथो दोनखो आंखो ब्लु थांगोना थाङाखै दिपालि अफिसियेल नायलाय। गुलु दागरिया गुलु अ दिपालिना जाबाय दे ब्लु जाबाय माबाया गुलु दाङरिया न' सिङाव दङ। नायनि र'नो जाबाय दे आं नुबाय। कमेन्टआ दासो फैदों आरोना दिपालिनिया ओमफ्राय नेहा मुसाहारि आं नोंनि मिनिनायखौथ' दोनदोंनो वाट्स टाइमा बेसे जाखो नानिनो वाट्स टाइमा जाथ'वाखैना आंना दा माने भिडिअखौनो होनाय जाथाराना वाट्स टाइमानो बारायथाराखै। आंखो नोंलाय सिनायगोना सिनाया बुंलाय नोंसानि मालिकआ आंजों जोबोर लोगोथारनो अ एक्सुलि आं नोंखौ सिनायनाया दिपालिनि हासबेन्ड होननासो सिनायोमोन आरोना ओमफ्रायथ' बिदि ओरैनो सिनाया आङो हासबेन्डनि लोगोबाथ' मालाबा नुबाथाय सिनायगोन आरो र' आं नोंसा बाजैनिजों हरनिनो अ दे हर हरबानो जाबाय ओमफ्राय फानि भिडिअ लाबोनांसिगोननो ओं लाबोनांसिगोन र' माबायानो जाथारला माथो जोंना वाट्स टाइमानो जाथारला मालाय वाट्स टाइम कमप्लिट जायै जायै मालायफोरना गुगोल एडसेन्स फैजोब्बाय जोंनासो गैया नायग्रायानो गैयाना जोंनिथिंजाय मालाय बेलेग साइडखिजाना बिराद सापर्ट होलायजोबो जोंनि खैजानासो सापर्टबो होलाया
वाच टाइमाबो बाराया भिडिअ लाबोग्राफ्रा बेनो नालाय ओमफ्राय दिपालि अफिसियेल नोंस्रा मा ओंख्रि जाखो बे एग्जाम टिम हाय आब' आंखौबो सापर्ट हो अके बे एग्जाम टिम जागोन दे नोङो आंनियाव भिडिअ कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय आङो नोंखौ माबागोन आरोना दाहाय साबसक्राइब खालामना दोनहैगोन नेहा मुसाहारि मेगन थाइसेजोंसो नायो जोंनिया औ जोंनि खिजानिया बिदिनोखा मेगन थाइसेजोंसो नायो होननांसिगोनथ' आरो मानोना मोजाङै माबाखौनो खालामा ना सापर्टखौनो खालामा दिपालि अफिसियेल नोंसानि बिहावाबो आंखौ नुबानो माथो होयो होमबाथ' सिनायलायखायो आरोना जोंहानि न'नि मानसिफोरदों ओमफ्राय आंसो बारा सिनाया माने ओजोंहाय नोंसोर गामियाव जोंहा न'नि दंबाबो आं बारा थांनाय जायाना ओंखायनो सिनाया आरो बेगजाम टिम आब' बेगजाम टिम अबिनि नोङो आगै नेहा मुसाहारि ओमहाय नेहा आंजों लोगो जादैनो लोगो जानांगौनो जाहैदो लोगो सासे मोनबाय मयना अफिसियेल हाय हेल' जारौ हाय बाजै मा खालामदों बेगजाम टिम सिमेन्ट सापरि मा गामि आगै अके बेगजाम टिम कामनो लोगो जालायलायदो आरो बेगजाम टिम आब' आंनो फुल हर माखौ फुल हरनो आगै फुल ना ब्लु होनदों नों कमेन्ट हर बेगजाम मानिपुरनि मनिपुर गामिनिनो मयना अफिसियेल बाजै मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया बाजै जोंहा ना माबामोन मा होनो मैथाजों नामोन आरोना ओमफ्राय एम्बु बेदर एवनाय बेनिफ्राय कुन्दुलि आलु भाजिमोन नोंस्रा मा ओंख्रि जाखो बाजै मयना अफिसियेल बाजै ब्लु हरनो दे ब्लु हरबाय आङो आगै एम्बु बेदरनो नेहा मुसाहारि होनदों हाय मयना हाय मादै मयनानो मयना बाजैखौ हाय होनहरदों आरोना ओमफ्राय मयना अफिसियेला जाहैबाय एम्बु बेदर नोंस्राबो एम्बु बेदर नामा अखा हानायनि एम्बु मोनजासावसोदोंना दिनैयो हाय जारौ नेहानो हाय होनहरदों नेहा अबाव थांखो दंना गैला बेगजाम टिम आगै थांबाय नामा ब्लुआ जागोन ना जायाखै स' जायाखै माथो नोंनिया एम्बु मालायफोरासोनो लुगैलायबाय बियो गावस्राबो जादोंबालाय हराव
आयु गोसो दं जोंहाना गोखासोनो सिनि लगायना जाबानो जायो गोखाबाबो जोंहाना गोदैथार मोनहाय दिनै दे सोर दङ कमेन्ट हरदो मयना अफिसियेल सिला फोथाराव बुथारनो थांदोंमोन नोंसा आदाया आयु सिला फोथाराव बुथारहैलायलाय दं माबाखौ एम्बुखौ जोंनिथिंजायनिफ्रायबो थांसोदों आरो ओमफ्राय मायाव थांदोंथाय आं मिथिया बिसियानो थांदों खोमा बेलेग जायगायावसो थांदोंनो बेगजाम टिएमनो मयना लोगो जादोनो बाजै मयनाखौ लोगो जानो थिनदों बेगजाम टिएमआ गैया मा अमाखौ जरलायखो हालाय आंखो मा अमाखौ अलंबार रामसियारि लाब इमजि नेहा आं कमेन्ट हरबायनो नेहा नायदो एम्बु अमा मा एम्बु अमा जालायखाय जारौ आं थांनोसै दे नो दानो थांसैबो बाजै दसे थाबाव आरो अके बेगजामनो बेगजामाबो माबा खालामदो आरो सापर्ट खालामदो आरो नेहानावबो थांदो लोगो जालायदो र' चेक खालामनिनो चेक खालामोनो बेगजाम टिएम मयना अफिसियेल लाइक दान दे लाइक होनानै थांदो बाजै होमबालाय खामानि दंबा आंनावबो थांदोनो बेगजाम टिएमखौ होनदो खोमा आरोना थांनो थाखाय बेगजाम टिएम अलंबार रामसियारि माबा इमजि हरदोंमोन आरोना ओमफ्राय हेलौ आगै अलंबार कमेन्ट हरदो दे दंबा थांबायना दङ दासो लाइक दान मारिबायनो ओंखायनो दासो लाइकआ 6 जादों नोङो दहायनिफ्रायनो नायदोंबाबो लाइक खालामाखैमोन आरोना गैला गोमाजोब्बाय थांजोब्बाय मानसिफोरा रायलायनो मोजां जादोंमोन एबारो गैलायला नालाय नेलायनांसिगोन अखायानो दांलायबाय गोसा हानाया मा जाबावगोनहाय बे बोथोरालाय
सान्दुं दुंबाबो अखा हाजानो लुगैयो अखा हाबाय थाबाबो हाजाबाय थानो बासोगारो आं माबा खेलेब जेलेब मोनथारो आं बिमा अ बिमा बिमानो सोर होनलायखो बेखौलाय गथ'आ उन्दुबाय नामा उन्दुवाखै फै आरो बेरायनोबा मा लिरबावनो मा लिरबावनो हगारनो नागिरदोंब्रा लोगो लेंहरलायदोब्रा फर्टि मिनिट जाबायानो मालाबानो आंनालाय फैनाया 1 घन्टा थानोसै खोमा 1 घन्टा थानानै अफ खालामसै मानसिफोरा फैगोना फैयाथाय दे लामा मोनबायनो मा लामामोन अ फै लादुनि फिसाजोआ दंना गैया सोर लादुनि फिसाजो आं मिथिलाय लांलाय सोर लादुनि फिसाजो लादु बोरायनि होनदों नामा फैदो दे मानोथो एमबिखौ आलाय सिलाय दोनो एमबि आलाय सिलाय जाजानो गिनानैथ' लाइभ फैदों आङो जि माने मा नायनो मा मानो जाखादों आङो दिनै भिडिअबो हेगारजाया नालाय जेबो जोबथारसिगोन मा मिनिखो ओमफ्राय आं मिथिखादों बोरैखौ होदों थफसि दानग्राखौ होनदो होननानै सानखादोंमोन आं लादु होननाय लोगो लोगो लादु बोराया नामा होनबाय ओंखायनो सोरो रजिलाया नामा दङब्रा उन्दुनानै दङ लादुनिसो फिसा जाहैबाय इयो दे सोर दंबावो हरबावदो खुरमा जालायबाय खोमा एबारनिया नायखुमानाया मैखि दैले जालायबाय बाला सोर मैखि दैले जाखो लादु बोराया जाखो दा सोर जाखो खोथायानो गैलाबा माथो बुंनो दा रजिलाया सिरि सिरि माबाखौ नायबाय दंबा दा होखानि आंखौ
लादु बोरायनि फिसाजो होनदो होननानै दा माबा लादुआ आंनि बिहावनो आं सिनायबावासो जायो बे लादु बोरायखौ नोंसोर होनबाय थानायखौसो मिनिनो ओंखारलायलाङो आङो। रजिलाया दा गावखौसो रायलायबाय थादो होननानै दाय जागोन बायद'। बिहावखौनो खनसेबो नायहैयाबो नोङो ओमफ्राय लादु बोरायखौ थांनानै नायबानो जायो गोथाव गोथाव हैनांगौ बोरायनो। र' खर' मोखां हरनि आंनो मा खर' मोखां हरनो जालायखो। गाइसमोन कमेन्ट हरदो दे। मोखिया सिथाब बायगोननो बिनिखायनो सिथाब बायगोन बे मायावबा रायलायनाय आन्थायाव। थबसि लाना फै दानना थांनानै बिहावनिफ्राय बिदिनो अ लादुआ बिदि माने मावजि बायदि नामा? ओं थबसि मोनबानो जायोहाय थबसि लाना फै। आजिखालि थफसि दानग्रायानो गैला मालाय। नांथ'ला दे थबसि बिहावनो थबसिखौनो नांला जाहैबाय सोरबा। देहाय सोर नायदो कमेन्ट हरदो। कमेन्ट मागिना मागिना भिखारि बायदि मोनलायलांदों। लाजियो बिहावखौ देनो बिहावखौ देनो हाना नोङो थबसियावसो देगोन दा। बेनो खोमा नायग्रायानो लादुग्राया लादुग्राया मबाइल थाबासो नायगोन। खम गावखौ गावनि नाम लाबाय दं साननानै सानना थागोन इयो नुनांगौबाथाय। दहायनिफ्राय कमेन्ट मागियालासे गामियाव थांबानो गामियाव थांबा धेर मोनबोबावगौसोमोन। मोनजागौमोन आरो फैसाखौ बस्थासे मोनसिगौमोनथ' आरो। कमेन्ट मागिनानै मागिनानै भिखारि जालांसिगोन आं। 50 जाबायहाय 10 मिनिट थाबावनोसै। 1 घन्टा थाथारसै आं दिनै फार्स्ट टाइम।
अखा बोथोरनि गुदुं गुदुं जानो लुगैदो फिथा सिथा एवनानै फिथा देनानै खुगाजों लोगो जाहैदों आं मेरलाबाय मा खंगाजों लोगो जाहैल' नों मेरला गायदां खंगाखौ लोगो मोनबाथाय जि दाख्लै साफारियाव लोगो मोनदोंमोनहाय थांनायाव जि सिथाव गायो जारौ माबा बोरैबा होनथारो खंगाजों लोगो जाबालाय मोनगोनथ' आरो बेसे बुरजा बुरजा मैगं मोनबोयो मालाय आं नोंखौसो हाबा लागोन जालायो थ' बिदिब्ला गुरुआव थांसैनो सिजानानै गुरुङाल' साखियोसै अखाबाथाय बेगजाम टि एमआ हरलायबाय सापर्ट खालाम आब'नेहानो आब'नेहाखौल' सापर्ट खालामनो थिनगासिनो आब'नेहा सापर्ट खालामना होदो बेगजाम टि एमखौ जागोन दे बेगजामनो सापर्ट खालामगोन दे आगै बेगजाम र' आगैनो सापर्ट खालामबाबो दसे वाट्स खालामाबा माबा जाया आरोना साबसक्राइबा दसेल' जानानै थायो ओमफ्राय दसेनो खमायलांफिनजोबो ओंखायनो भिडिअफोरखौ दसे गोलाव गोलाव नायनानैसो सापर्ट खालामनांगौ नङाबा मोजां जाया नङाबा आनसाबसक्राइब जालांफिनो जायगानिसो न' टेनसन आगै बेगजाम सापर्ट खालामाबा न'आव फैना सापर्ट खालामहैखो खिन्थु आङो मानिपुरनि होनदों ना मोखांखौ नुबालाय सिनायगौमोन आरो मोखांखौ नुवाखैना दा न'आव फै होसोनानो हांमायाव लिंहरदों आगै नोंखौ बेगजाम टिएम जोंबो हांमानिसो नालाय खाथि खाथिनिनो मा भिडिअ हगारोबा नों बेगजाम आगै थांबाय नामा नै मा भिडिअ हेगारो सोंदों नोंखौ नेहाया खाथि खाथिनिसो आलासि फैसोदोंहाय गोजाननि आलासि फैथाराखै आङो नोंसानाव थांनोसै साहा फुदुंदो फै साहाया दाननो मोनो फैबानो फुदुंगोन दसेनो मोनो साहाया गुदुं गुदुं जानो हागोन फैनो खिलायनो होदों आंलाय मा हारसानि ओंखो होननानै खि होनासो फरायबावो खिलायनो खिखौ लायगोन दे आयं अनथाब जालायबाय
कारफु फै मामिजों फै दै आंजों दाख्लै मैया बिफाया लाबोनायाव साफारियाव थांनो जि ओंखारफाबाय आरो आंबो थांफानि जासोदोंमोन गैलाना थांजोब्बाय बे एगजाम टिमाबो थांबाय खोमा ब्लुखौ बोखारना होनोसै ब्लुखौ बोखारनोसै दे आगै आङो मैया जि नागिरहोदों आंखौ बिफाया नों जुलि लाहानाव लाना थांना फनबो हमाखैनो ए होमबा जोंहानाव मैया फैयाखै दाखालिसो फैदोंमोन मैयायो होमबा जुलि लाहानाव लाना थांदों आफायो दाखालि आरो जोंहानाव सानसे गोबावथार थाफैदो दोननोसैहाय आंबो थाबाय थाला 58 59 60 फैनोबा फै नोङो दे आं थांनोसै नोंसोरनाव फै दे बाय दे बाय 58 जाबाय 1 घन्टा फुरा खालामथारनि र' आङो 59 60 2 मिनिट दंबावो ओरैनो थानानै 1 मिनिट दंबावो दोनथ'नोसै लोगोफोर आङो दिनैनि लाइफखौ